भारतीय जनता पार्टी भाई हाफाई नेता तुम खावे कुबाई लाभ हो भारतीय जनता पार्टी भाई हाफाई नहीं तुम जो तो पूर्व में खावे कुबाई लाभ हो बीजेपी हाफाई नहीं पूर्व में तुम खावे कुबाई लाभ हो वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम मोदी जी चिंताधारा ग्राम पाहाड़े सरिये देन मोदी जी चिंताधारा ग्राम पाहाड़े सरिये देन वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम भारत माता की भारत माता की ठीक है बेटा ठीक है बेटा ठीक है बेटा 11 फैमिली 32 बुतार वो बुथ नंबर 55 बुथ जागानि बमा इस्पिलाक 11 फैमिली नि 32 बुतार इस्पिलाक नि शक्ति केन्द्र नि गई ती प्रामोथा ते कांग्रेस खाइनाय रक बरक तिनि सिनि बीजेपी बानागो रमफाइखा जों बरनो खाबाय खबायलाम सबो जों साइमानो ताबो सारा भारतवर्षनि लगे लगे ओ त्रिपुरागो बाहायनो राजनीतिनि चेतना सेंसाखा ओ त्रिपुरानो उन्नति ती विकास खाइनायनि बांगै विकसित भारत त्रिपुरानो विकसित खाइनायनि बांगै मोदी जे सुपर स्टेट त्रिपुरा सनानि बांगै जे बनि मिशन बनि नाहारमानि विजन आबनो जों जतो सक्सेस खाइनायनि बांगै सालब्रुं बुरुंनो कामी कामी आमसाय ताबो मोदीनि हावाओ बा मोदीनि बेनार जतो जों थाइ मालाय दंगो ते जयनिं ख्लाइ दंमानि जों लोगो आबनि बागैनो त्रिपुरा हास्टेनि जतो लुकुरगनो कबकनाय जरा तंसानि जतोनो मोदीनि हामारिगो बासारगदि मोदीनि हामारि नारगदि सिनि बरक बसंरो गोबां माताबो कनफ्यूज दंखो निरावनो काइसानो स्राय स्रायके सानाय जारा सिनि बरक बसं ताबो त्रिपुरा मथा होनाय लामा कराय तंनाय सीपीएम होनाय लामा कराय तंनाय कांग्रेस होनाय ताबो बुतंनाय रगनो निरावनो जतोनो सागो त्रिपुरानो उन्नति नायके उन्नतिनि शिखर बरबो यारं बरबो आबनो नायदि बरबो यारं दिल्ली सरकार त्रिपुरानो चालगो दिल्ली सरकार ताबो दिल्ली सरकार मोदीनि नेतृत्वाधीन तब ओ भारतवर्ष चले दो आज जागानि हामारिनो जों मानानाय ते ओ मोदीनो कारै तब कोनो पार्टी बा कोनो लीडरशिप भारतवर्षनो चालक माने बा त्रिपुरानो कंट्रोल खाइबनाय के बकरै आबने बाङैनो निरक लामा ताकरो दे त्रिपुरा म थाव निरक थांखांखे हामजाक मा कप्लों मोनै मा कप्लों निरक थाङै थांनाय थियाबा मक्तै कप्लों नासले मक कप्रों बायसि त्रिपुरा मथानि निरक किखलि मा फायनाय आबने बाङैनो गोबां मा बरक रक्ताबक सिखा जे त्रिपुरा मथामो थामसा होनले थाङो फियाबा आरो कागलाय मिसि मानो त्रिपुरा मथानि बिसिंति सिनि दफा कागलायखा त्रिपुरा मथानि बिसिंति सिनि दफा नासलेलायखा त्रिपुरा मथानि बिसिंति साग बैसाग बुलाय तगलाय राबार बागान सकसालाय आ बिथिरालाय आब्रनो सिमिसि जों कालचार सोंगो जेदा सिनि कालचार करै सिनि ताखौ बखौ खामजागलायमों गथालायमों आबोसि सिनि कालचार मोदी नायगो जतो हामजागलायमों बाय गथालायमों बाय संघ परिवार पार्टी राष्ट्रवादी पार्टी सि बीजेपी पार्टी आबने बाङैनो त्रिपुरा मथानि बिसिंति सिनि बरक जे नासलेलायमों कागलायमों बुलायमों वालायमों आबनो जे हामजागियारो बरक त्रिपुरा मथा याकारै बरक बीजेपीओ बाना रमो गोबां मा बरक ताबक बरक बखावो मुसुक दंगो ताखुबाय ताखु वालायनो मुसुया दफाबाय दफा वालायनो मुसुया हायबानो बरक यगिया को बाक्सा बुक्स दंगै मा दंगो बरक तरक तरक जतो फायदो आमने बागै कबको जरानि बिसिङो दफा हामनानि भारतवर्ष मोदी सालक दंगो मोदीनि बिसिते हामारि नारगानि त्रिपुरानो सुपार स्टेट सनानानि खांके मोदीनि याक मारमनाय कारण मोदीनो कारै ओ भारतवर्ष बा त्रिपुरा हानो सालक मानाय ग्रै रोमानाय बसि नों साननायसि फिया साननायसि नों केबेङै तंके मोदी बाय वाराय तंके निनि कपाल बाता केप्लेनाय आबने बागैनो हामारि कप्लोंनानानि के मोदीनो रमा फायनाय दिने अरनिव जे फायनाय रनो जों खाबाय खबायलाम सबो बीजेपीआव कोनो कताल कसाम होनै ग्रै जे फायनाय बरकनो जों खाबाय खबायलाम सबो सुरो फ्लैग रमै फायके सिमि बीजेपी खाहायाखो बीजेपी नि आदर्श बसं ब्रड माइंड नों एंट्री ऑनलाइन पर्यंत नों ऑनलाइन पर्यंत तफासिनाय सोशल मीडिया नि बिसिंतै इलेक्ट्रॉनिक जुगनि बिसिंतै टेक्नोलॉजी जुगनि बिसिंतै इंटरनेट नि जुगनि बिसिंतै पर्यंत बीजेपी को जॉइन खाइ मानो आबनि बागै जों तिनर लिगो जों तफनाय फ्लैग रमै जॉइन खाइने रनो खाबाय खबायलाम सगो माहायके सालबों बरंगो सिरि बीजेपी नि आदर्शगो भारतवर्षनो जों तेइबो कुसुक खाइथानिगो त्रिपुरा हानो कुसुक खाइनानि बागै त्रिपुरा हानि बरकङै त्रिपुरानो जों तेइबो क्राक खाइनानि बागै कामी आमसाइगो हामारि कप्लों जों सासाना लायनाम नांगै तिनिनो अजय जतनो हामबाय मोदी जी लंग लिव भारत माता की जय वंदे मातरम जय हिंद त्रिपुरा प्रदेश बा त्रिपुरा बीजेपी जिंदाबाद हामबाय